Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायहरबाय ओमफ्राय नै दिनै जोंहा लोगोफोरजों गौराङाव बेरायनो थांनो नागिरदों नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो जों दा नै थांनो ओंखारबाय ओमफ्राय लोगो दंबावो लोगो सानै दंबावो बिसोरो टाउनाव थांग्रोनानै दङ ओमफ्राय नै जों साथाम थांगासिनो नोंथांमोनहा नायलांबाय थादो जों नै मा लोगोफोरखौ Ini sasia. Hai sini. Ayo video 가랑들 보이죠? 너네 은디가 봐요. 나 하나네. Đi nạt đu nạt nữa này con ra thì là đừng có đi nạt nào mà nờ hay à nạt English nè đến mình phải sợ mình sợ rồi hả 왜 다 그래? 나도 그게 아니고 코트 나가시네. लोगोफ्रा बेयाव गथ' लागासिनो बे आं मादि गाखोदों गोग्लैखांहां आंलाय ओरैनो जाहर गोग्लैबाय जि गाखोनो लुबैयो आरो नोंखौ लासै लासै नोंखौबो दा लांदों नारनांगौ आं नोंखौ मोदोमाव नारनांगौ ना बाहाय नारनांगौ Ini nado angku sudah narbona udah lah.
गोग्लैबा आयु नारनो हाला रसे ला जोंखौ लाफैलाय लक्ष्मी आं फैसा लाफैलाय आं लाफैलाय ओइ जाबाय लक्ष्मी जाबाय लक्ष्मी देन्जार बिसोर सानैया गाखोनायाव र' लासै लासै खानसां लक्ष्मी गाखोनो लुबैथारबाय गाखोना माबायदि मोनखो जोबोर मोजां मोनदों ओमफ्राय गोलैजानो गिदों आरोना गोजान थांनानै गाखोना माबायदि मोनखो मोजां मोनबाय गोदो उन्दैयाव गाखोना गाखामोन गाखोयोमोन आंहाथ' बस्था होननानैसो गाखोबावोमोन दुरुं न'नि माबायाव खामसालियाव नामा दुरुं खानानै आंहा मानिबा दुखु गाखोबाबो गोजोन गैया देहा दुखुल' गाखोबाबो गोजोन गैया जोंहा गोजोनथारबाय गाखोनो मोननानै नै सोरखौबा लोगो मोनबाय बिब'खौ हाय होन बिब' गोदै बिब' गोदै बिनि आंनिबो बिब' दिनैसो लोगो मोनलायलायबाय एफा गोबावजों गामि खाथिनिबाबो लोगो मोनलायलाया गोजान गोजान जानो सोर सानैया मा खालामबाय थाबाय जोंनि सुन्दुरि सबसे सुन्दुरि लोगो लक्ष्मी ब्रह्म सबसे सुन्दुरि लोगोफोरनि गेजेराव नङा गावनो सुन्दुरि नङा गावनो नङा बेनो नायना लाखा लोगोफोर नै माखासेया आदौ रायजो खोनाखै रसे आयौ दुखु नांथाव मानो दुखु नांथाव ना दुखु नांथाव जोंहा नायाखै बिसिना दुखु नांथाव गोसो जों दा थांनोसै हा थांनोसै फट' लालांगौमोन बाव फट'जों बुंजोब्बाय दिनै दैना बांसिन सबसे सुन्दुरि ना बांसिन फट'गा आंनाबो गैया बारा बै माबानिफ्राय खेबजाबोदों बियो कलेज गेटनिफ्रायनो नोंजोंथ' सोर हानो नायना लाखादो लोगोफोर आइदै मानो बुयो सोरबा फसायदोंबा कमेन्ट खालाम थांनोसै ना थांजोब्बाय दां गैलादां थांनोसै जोंहा दा 너 마마 잘하는 네, 리치셔 하나 하나요. 불가 바이 바이 도랑. 자랑새. 그쵸. 더. 그냥 뭘 다 해봐라. 기지로 가, 컴마. 그래, 이러고는. 포토도 세좀 다, 가리기지. 셋이 한다고 프렌즈는 뭔가? 야, 정말만 라이. 헬리콥터 좀. 제가 말해볼래요. 당신은 해볼래요. नोंथांमोननि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्टबो खालामदो।